खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मानकासाराव गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। लामा जाब्रबथायाव हिन्जाव गोदाननि फंबाया जिउ गोमादों। बारग' मन्थ्रि सिद्दिक आहमेदनि मुङा पन्चायत बिसायख'थिनि भटार फारिलाइनिफ्राय दानजादों। मिरु सोरखारा मुवा बेसादफोर रोगानायनि थाखाय जलहक बिथांखि जागायबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुमा आरो सिमेन्सापुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुमानि खुंफुंनो गोनां लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। साउथ सालमारा आरो मानकासार जिल्लायाव गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों। खालापानि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय बरबिला आमथेङा गामियाव पुलिसआ हर गेजेराव सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनो हादों। बरबिला आमथेङा गामिनि इजाजुल मिया मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय जब्द खालामनाय जादों बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला बे अपारेशनखौ एएसपी प्रताप दासआ दैदेनदोंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला मेघालयनि सासे गार' लाइमोननिफ्राय 70,000 राङाव बेरफ्रुग्रा मुवाखौ बायदोंमोन होननानै दायनिगिरि इजाजुल मियाया पुलिसनि सिगाङाव सिमान लादों। नाथाय इजाजुलआ मा थांखि लाना बे बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ लाबोदोंमोन बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। बेनि सायाव पुलिसनि नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ। बबेखानि बेरफ्रुग्रा मुवा बोखांनो हानाय जाथायखौ लानानै इजाजुलनि हेंथायै खालापानि पुलिस आउटपस्टआव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। हाबा नखरावनो फिन दुखुनि सायख्लुम। मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादों हिन्जाव गोदाननि फंबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आफार आसामनि डिब्रुगड़ जिल्लायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों गंसे हाबानि गारिया। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव हिन्जाव गोदाननि फंबाया जाथायसालियावनो जिउ गोमादों। दिनै फुंबिलि सोरांसियाव हिन्जाव गोदानखौ दोननानै गिदिंबोफिननाय समावनो जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। धेङाघाटनि तामुलिघाटआव हिन्जाव गोदान दोननो थांदोंमोन जाब्रबथाय जानाय गारिया। नाथाय फैफिननाय समाव डिब्रुगड़ लाहौवालनि सेसा दैमायाव हाबानि गंसे गारिया गलांदों। बे जाब्रबथायाव गारि सिङाव थाबथानानै थैनायखौ गोबाना लानाङो हिन्जाव गोदाननि फंबायानो। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय हिन्जाव गोदाननि फंबायखौ इसान गगै होननानै सिनायथि होदों। नाथाय बे गारियाव थानाय गुबुन 4 सुबुंखौ बोखांनानै गोब्राब हालोदाव आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों। ओरैहाय बे गिख्रंथाव जाब्रबथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो लाहौवाल आरो घरामारा पुलिसआ जाथायसालियाव थांनानै नायबिजिरनो जागायहैदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रायजोआव जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय फोसावनाय भटार फारिलाइनि ड्राफ्टआव गोरोन्थि आरो बेले-बेजे जानायनि अजद। मानोना आसामनि सासे सावरायजानाय आरो कन्ट्रभार्सि राजखान्थिगिरि सिद्दिक आहमेदनि मुङा पन्चायत बिसायख'थिनि भटार फारिलाइनिफ्राय दानजादों। मख'नो गोनांदि सिद्दिक आहमेदआ आसामनि राजखान्थियाव जोबोरैनो सावरायजानाय 4थि खेबनि एमएलए आरो आसाम सोरखारनि बारग' मन्थ्रि। साउथ करिमगन्ज बियाबाव 2001 मायथाइनिफ्रायनो 2016 मायथाइसिम लान्थ्रियै 3थि खेबनि थाखाय एमएलए महरै सायख'जादोंमोन सिद्दिक आहमेदआ। नाथाय 2016 मायथाइयाव बिसायख'थियाव जेननायनि उनाव 2021 मायथाइयाव 4थि खेबनि थाखाय फिन एमएलए महरै सायख'जायो। नाथाय जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि भटार फारिलाइयाव बारग' मन्थ्रि आरो साउथ करिमगन्जनि एमएलए सिद्दिक आहमेदनि मुङानो गैया। बेल' नङा, लक्ष्मी सरकार मुंनि सासे आइजोनि फिसायनि मुंखौबो आसाम सोरखारा होनाय जादों। बेबादिनो आइजोनि फिसाज्ला फिसाजोनि बिफानि मुंखौबो आसाम सोरखारा होदों। बेखौ लानानैनो मंगलबारखालि बारग' मन्थ्रि आरो सिटिं एमएलए सिद्दिक आहमेदआ श्रीभूमि जिल्ला बेंगिरि मावख'खौ घेराव खालामगोन होननानैबो मिथिहोदों। हादरारि दै लामा गंगा ब्रह्मपुत्र आरो जिद' बराग दैमानि गेजेरजों बेसेन गोसा मुवा बेसाद रोगाथाइखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे गेदेर आगान होननानै मिरु सोरखारा रबिबारखालि हादर गेजेरारि दै लामाफोरनि गेजेरजों मुवा बेसाद रोगाथाइखौ साबसिन खालामनो थाखाय जलाहक मुंनि मोनसे गोदान बिथांखि जागायदों। मिरुनि गाथोन जाहाज आरो दै लामा बिफाननि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ रबिबारखालि गंथाम कार्ग' जाहाजफोरखौ फ्लेग अफ खालामो आरो
जाहाजफोरनि थि मावमिनफोरखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव मिरु मन्थ्रिया बुङो दि बे सानथांखिनि थांखिया लामा आरो रेल फोनांजाबनायनि होंगो दोंगोखौ बाङाइ खालामनाय, लजिस्टिक बेसेनफोरखौ बाङाइ खालामनाय आरो हादर गेजेरारि दै लामाफोरनि फालांगियारि गोहोखौ बेखेवनाय। मख'नो गोनांदि बे बिथांखिनि सिङाव दै लामाजों 300 किल'मिटारनि बांसिन जानथायाव मुवाफोरखौ रोगाग्रा जाहाजखौ सामलायनाय खरसानि 35% रां रेहाय मोनगोन। बे बिथांखिया बोसोरथामनि थाखाय बहाल थागोन आरो बेखौ गाहाय शिपिं कम्पानिफोर, माल रोगाग्राफोर आरो फालांगियारि फसंथानफोरनि थाखाय जागायनाय फारिफोरखौ जौगाहोनायनि थाखाय बानायनाय जादों। बे बिथांखिखौ शिपिं कर्प'रेसन अफ इन्डियानि हेफाजाबगिरि इनलेन्ड एन्ड कस्टेल आरो इनलेन्ड एन्ड कस्टेल शिपिं लिमिटेडजों ज'यै मावफुंगोन। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुमा आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुमानि खुंफुंनो गोनां लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ फैगौ दिसेम्बर दाननि 28 आरो 29आव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों समखं हालामनि रंगमन्चआव खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियावनो खुंफुंनो गोनां लाइ खुन्थियाखौ गायसननानै होयो बानजाय आफाद मासिगिरि डक्टर सचिन दलेया। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।